लोगोफोर सान्दुङा ओरै मोदानदों सिदानो माने इयाव फैनानै ओरैबायदि फ्रेश फिलिं खालामदों बिराद मोजां नांदों आरोना गाखोनानै गोजौआवहाय जोंबो मिथिया जिखुनु बे प्लेसनि नामानो जाबाय महाबलिपुरम आरो आं खनसे नोंथांमोनखौ देखायदोंमोन ना बेनो आरो आंथ' सिङाव हाबनानै देखायनो हायाखै दासो आङो सिङाव गाखोनानै देखायफैनो हादों नोंथांमोनखौ स' नोंथांमोना माबायदि मोनदोंथाय जायगाखौ नायनानै आं खिन्थु बिराद मोजाङै फ्रेश फिल खालामदों आरोना फिसालाया गिर्जा गिदिर जानानै ओरैजाय नालाय गोजौनिफ्राय जायगाखौ माबायदि नुदों नालाय लोगोफोर ओइनो बिराद मोजां नांदों नालाय ओइनो बै लैथोआ सामुन्दारा ओरै थाबोबाय दानि गाखोनाय नङा होनो ओरै गोजौआवमोन आरो लोगोफोर नै दिनै आरोबाव आङो सेकेन्ड टाइम महाबलिपुरामहा भिजिट खालामनो फैदों सिगाङो आङो फैबाथाय माने देखायनो हायाखैमोन आरोना मोजाङै मानोना बै समावहा गेटआ बन्द'मोन कर'नानि थाखाय बन्द' खालामदोंमोन नालाय स' दा गेटखौ खुला होबाय ओंखायनो जों दा आरोबाव नेक्स्ट टाइम नायनो फैफिनबावदो जाखांबाय माला फैखाना टिकेटआ 1 थाखा लादो 40 रुपिस लादो नै लोगोफोर सिगां आं फैदोंमोन ना बे महाबलिपुरम होननाय जायगायावहा बेखौना आं लाखांखाबाय बेगसो लादों आङो बेगा हमथ'लाय स' नोंथांमोना नायलांखादों नै टिकेट लानानै जों फुरा हाबनो इन्ट्रि जानानै दं नै लाइन नांदों नै हाबनो थाखाय सिङावहा बैलाय बै जायगाखौ नायनो थांनो नागिरदों जों बेयावहा सिङाव हाबनोसै ओमफ्राय दा जों हाबनोसै आरोना बाबाया बे टाका लांबाय दं थांबाय नै सिगाङो माने सिगाङो हाबनो होआमोन आरोना फुरा गेटखौ बन्द' खालामहोनानै दोनोमोन ओमफ्राय दा हाबनो होबाय जेला जों ओमफ्राय फैबाय आरो स' नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय बिराद माने सोमोनांथाव एट्रेक्टिभ बुस्थु दं आरोना नै बेयावहा नायनो माने बे माने जोंनि गोदोनि मोनसे जोंनि भारतारि जारिमिनारि जायगा आरोना इयो दारिमिनारि जायगा आरो जोंनि भारतनि ओमफ्राय बे जोंनि बे महाबलिपुरम होननायजों ओमफ्रायो मा होनो चीनजों माने रिलेटेड दङनो आरोना ओंखायनो माने चीननि प्रेसिडेन्ट आरो जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिजों माने ओंखायनो बे प्लेसावहा लोगो हमलायफैदोंमोन आरोना सिगांथ' आं जेनेबा नोंथांमोनखौ आखाइजोंल' देखायहरदोंमोन बैयाव हैदि होननानै स' दिनै सिङावनो पुरा आङो हाबबोबाय नै हाबनानै सिङाव हाबनानै नायगोन आरो स' नोंथांमोना इन्टारेस्टेड दङब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय ना
मोनसेखौ जों नायखांबाय ओमफ्राय नायखांनानै दा आरो नेक्स्ट प्लेसावहा हाबफैबावबाय जोङो नै सिगांथ' जेनेबा आङो गेटनिफ्रायल' बैयाव होननानै देखायहरदोंमोन ना स' दा खनसेयावहा फाइनेलि सिङावनो हाबना नोंथांमोनखौ आं देखायगोन स' नायलांबाय थादो इन्टारेस्ट दङब्ला ना फैद'
Nay लोगोफोर सान्दुङा ओरै मोदानदों सिदानो माने इयाव फैनानै ओरैबायदि फ्रेश फिलिं खालामदों बिराद मोजां नांदों आरो गाखोनानै गोजौआवनो आरो मोनसे दंबावो बै गोजौखौ मा होनो बुंहरदों इखो गोजौखौ जोंबो मिथिया जिखुनु बे प्लेसनि नामानो जाबाय महाबलिपुरम आरो आं खनसे नोंथांमोनखौ देखायदोंमोन ना बेनो आरो आंथ' सिङाव हाबनानै देखायनो हायाखै दासो आङो सिङाव गाखोनानै देखायफैनो हादों नोंथांमोनखौ नोंथांमोना माबायदि मोनदोंथाय जायगाखौ नायनानै आं खिन्थु बिराद मोजाङै फ्रेश फिल खालामदों आरो ना फिसालाया गिर्जा वगैरा गिदिर जानानै ओरैजाय दिनालाय गोजौनिफ्राय जायगाखौ माबायदि नुदों नालाय लोगोफोर ओइनो बिराद मोजां नांदों नालाय इनो बै लैथोआ सामुन्दार आरो थाबाय दानि गाखोनाय नङा आङो नै गोजौआवमोन आरो गाहायखै ओरै प्लेसखौ नुयो दा नेक्स्ट टारगेट गोजौ नुहुरनाय न'आव गाखोगोन जोङो गेटआ बन्द थेवब्लाबो आं गेटखौ देखायनोसै बन्द खालामनोसै टाइमा गोजौ गाखोग्रा टाइमा नै 10थानिफ्राय 12:30सिमल' गाखोनो हायो 2टानिफ्राय 4:30 टिकेट इयावहाय गेट बन्द थाखाय गाखोनो मोनदिया गाहाय थांलायनोसै बेथ' गाहाय मानसिफोरा बिग्रायनायखौ जिरनानै मिनिबाय दा जोङो नाय गोजौनिफ्राय टाउनाव फैगासिनो दा जों गाहायजों थांगासिनो माहायाव मोनहैगोन मिन्थिया नायलांबाय थाबानो जाबाय
ध्रुपति बाट बेयावहा ध्रुपति दुगैमोन खोमा आरो आंथ' मिथिया जेरैबायदि जारिमिनाव लिरनाय दङ बेखौ आं खोन्थादों नोंथांमोननो नैबेयाव दुगैयोमोन आरोना ध्रुपति दुगैयोमोन आरोना थ' थांसै फैद' ओमफ्राय थांसै ओरैजाय इथिंजाय जोङो ओंखारलांनोसै लोगोफोर नायजोब्बायानो हमना ला आरो एसे अन्थाइ गिदिर दंबावो आरोना जायगायानो अन्थाइ बारिखा बेल'खा आरोना ओरैनोथ' नायथावना जेबो गैया गोदोनि दारिमिनारि जायगासो नालाय ना बियो माने मा होनो इदि इसेबांखिनि माने एट्रेक्टिभ गैया जानांगौ नोंथांमोननि थाखाय बाट बेयावहा माने गोदोनि जारिमिनारि जायगा आरोना माने जोंथ' एसेबांखिनि मिथिया मा दं मा गैया बाट बेयावहा जेरैबायदि दङ बेखौनो जोङो नायो आरोना खिन्थु जायगाया बिराद अन्थाइनो गोजा आरोना गासिबो माने अन्थाइजोंनो अन्थाइ दाजाजोबनाय आरोना आंथ' सिगाङो बै अन्थाइ गिदिरखौबो ओरै बै गेट नुहुरनाया गेटनिफ्रायसो आं नोंथांमोनखौ सिगाङो देखायहरदोंमोन आरोना नै ओरैजाय ओरै हाबबोयो होननानै बाट दा खनसेयाव सिङावनो हाबनानै नोंथांमोनखौ आङो देखायदों नोंथांमोना माबोरै नांखो नायनानै जायगाखौ आं खिन्थु बेयाव फैबाथाय अन्थाइ बारिबाबो बिराद मोजां नाङो आरोना जायगाखौ नायनानै बिराद माने मा होनो हेपि फिल खालामफ्लाङो आरोना जायगाया माने बिराद मोजां नाङो आरोना बेरायनानै माने फ्रेश फिल नाङो आरोना ओमफ्रायो दा बै अन्थाइखौ आङो एसे फट' लानोसै आरोना जों आंखौ फट' लादो बेयावहा दे जायालै ये बांद्राय गिदिर रोङालासिनो थ' माबा
kabar lelo kita suka lelo. Igol sudah nang kaya. Ini kaya deh apa itu kaya. Mulai isi sudah nih. Ada sambil. Oke. उसको मत रखो ये लेना ठीक है ये ले लो ये सही है ना बेसेबां 50 taka अन्ना 40 rupees लीजिए कम बकाlan cara ओके चश्मा कितना का है 70 नहीं सही इतना दाम का इसमें और लब लालाय दैजि नों बेखौ ना होना ए साखौ मोजां साना हो जेबो लाया दं पहिला से लेको अरे सबको बांटना बच्चे को खाली बांटना बड़े एक बांट लो पानी ऐसे जा चलो हो जा चलते खाबाय लानांसिगोन ना बायसिन खाबाय लानांसिगोन थुदो अब मोनाबाय खाबु लादो दे मा जानो ये कितना का है 20 मसाला enggak apa थाइजौ लादों मोजां मोनखौ जादों itu tuh itu nunggu sebelah dia masih di parah amor बारा जाया kami apa nak मस्ला बारा होना नै महाबलिपुराम बेरायनाय बायदि थाइजौ जानो बेटा खाओगे मांगसा मैंगो लेमन सोडा मैंगो Ini lemon soda. Mango betul mana betul sih arna ya. Jadi gue kebar nak ada gue arna. बेसां दंलै लिपस्टिक खारबाय नामा खाराखै खाराखै बेसां होनदो हिनजावफोरनि ini प्रब्लेम जाबाथाय लोमजा देरनायखौल' माने बिगार जानो गियो आरोना खार जानो गियो 20 taka nah लोंनाङा होनदो itu ना जाजोब्बाय नोंबो जागौमोन रुमाल लादो रुमाल हरदो ना स' नै लोगोफोर फैयै भिडिअ'आ लास्टाव सफैबाय बहुद गोलाव जाबाय भिडिअ'आबो आरो 30 मिनिटआनो जाबाय हमना ला ओमफ्राय थांनोसै आरो जों दा ओमफ्राय नोंथांमोना जाय आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायदों नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो गोजोनग्लायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय दा आङो थांनोसै जोङो ओमफ्राय थांनायनि सिगां आं एसे स्टाइल देखायनोसै आरोना स्ल' मसनावहा आं माने एसे स्टाइल खालामनो मोजां नाङो नालाय ओंखायनो आं एसे थंगालिनो स्ल' मसनाव देखायनोसै आरो नोंथांमोना नायब्लानो जाबाय आरोना ओमफ्राय जों दा थांनोसै लोगोफोर ओमफ्राय आरो नेक्स्ट भिडिअ बिदिनो लोगो मोनलायबावसिगोन आरोना